फाइनालि एन महिलारि मोननानै न' मोनफैबाय एकदम गुसु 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 काश्मीरनि बरफ बायदि मोनलायलायदों गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल दिस इज जैमु भिडियो क्रिएटर लोगोफोर आं दा बाक्सायावसो दंफैयो नालाय जर्टिसनि बर' हारिनि कमेडि किटि मोनहानि फिसालानि बार्थडे दंमोन बेवहायनो लेंहरबाय थानायखाय जोङो फैबाय गगाबो मोनदों नै गगा मोनगासिनो ओमफ्राय दा माने ओंखाम जानो नागिरदों आरोना बेरे फुंजानि एसे जानानै थरायना मोनानाव एसे लेंबाय थानायखाय थांनो नागिरबाय जों बिसिनाव सम गैया होमबाबो एसे हाबना फैनोसै फैबाय जिथिया ओमफ्राय दा नै तनिष्काया देलायगासिनो दं नै बिमायं मोनाव फैनानै दादानि बार्थडे जाफैदों ने मामि फैदो ओंखाम जानोसै फैदो फैदो जा खानाय खाननो दे जाबाय फैदो फै ओंखाम जानोसै फैदो ओइनै आयं मोना जाजोब्बाय ओइनै थांसिनो फै ओइयाव गिदिंनायाव थांसिनो गिदिंनायाव फैदो बिबार बागाना नै बिसिना बरियानो मालाय फेसबुकनि 14 लाख मोननायजों बरिया बानायबाय गैया जोंना मोनानो मास मोनथाम मोनब्रैजोंसो खनसे $100 जायो कैसा लगा मेरा मजाक 8,000 मोनो फेसबुकआव ओमफ्राय दा माने माल माथाखौ थिखोनानै लांगासिनो नै आदामोनहा मैया बार्थडे दंमोन नालाय गारिजों लांसिगोन नै लांफैबाय टेन्ट हाउसनि माल लाबोदोंमोन बिथाङा नै थिखोबाय गारियाव लांसिगोन आथियाबारिनि ना आथियाबारियाव लांफिनसिगोन टेन्ट हाउसआव जों दा ओंखाम जानि र' फुंजानि बेरे फुंजाथ' नंला दा 8थासो बारबायसो खोमा टाइमा नै किटिनि मबाइल खिथादां 10:30 जाबाय आइफन मालाय आइफन लागाव जाबाय माथो नोंसोरो आलु मटर आलु बाथोन थरायनाया मासिबां मोदानदों मोदानसो गारदों थरायनाया मोदानसो गारदोंलै मा बुंदों नोङो फुरा इदिटाव बेस्थ' आरो बिथाङाबो डलार खामायनायनि बेस्थ' गोजा गासिबो डलारा खारबायनो मा जाबावगोन दालाय खारथ'वाखैना डलारा खारबाय इउर'आव थांगोन बिथाङा $6 मोनदोंबाबो जोंखौ नै दिनै मिरामिस $6 गैला बेना जोबजोब्बाय न' लुबाय ओमफ्राय बार्थडेआव जाहोबाय जोंखौ बायदिसिना आइफनबो लाबाय आपेलबो लाबाय बेनानाबो लाबाय मेंग'बो लासिगोन साननैसो उनाव दे जादो दे र' मामि र' दे राजा जादो जानोसै जों दा जानानै थरायना मोनानाव फख्रियाव खुसिया जावहैनोसै है मानासाव थाङा गान्दाफ्रा सोबा मोसा दंना गिलुं गिलुंनो जों खनसे खम गिलुं गिलुं थांदों बेहाय मानासाव हाग्रा गेजेर गेजेर थांनांगौ जों दा नै फुंनि बोथिसे मावदाङा जालायबाय आरोना फानलु बाथोन ओमफ्राय नैबेयाव आलु बाथोन आरो नैबे मटर माबा बुट आलु होनाय आरो बिराद गोथाव जादों थरायनाया बानायदोंनो बाथोनखौ गोथाव संनो रोंगौ हा आं मोनसेबो संनाय गैया नों सङाखै ओंखामा संदो गांगा दावफाया थरायनाया गोथाव संनानै जाहोनायखायनोथ' फुंलायलायो जाया इयो गोथाव नङाबा जाखायानोखा जाया होननानै दुगैखांबाय लोबखांबाय बार्थडेआबो जोब्बाय नालाय ओमफ्राय दा थरायना मोनानाव आलासि जानो थांनो नागिरबावबाय जोङो एन महिलारि मोनहानाव ओमफ्राय नैथिं जा गांगा दावफाया नेगासिनो दङ थांनोसै जों दा रिल्स बानायगासिनो दं आरोना बिसोर दायो नै एक्ट्रेसआव दङ एन महिलारि ओमफ्राय नै केमेरामेना जोंहा
थांनोसै समावबो जों दा नै केकखौ जानानै थांबावनोसै बेयाव दङ रसगल्ला केक लागायनोसै र' जाजोबनानै थांखानांगौलै मा लुगैबाय आङो नै जाबारखौ लाना आरो मानसि थाबाय थानाय नामा फुरा हिर' नुदों खस्थ' मोसानि सिगां जुदि बेदराव थांनो इदि थानांगोन मोसाया हा अ लुगैबाय आं दे जाला जानोसै आंबो रावरा आंना नकलिसो केकआलाय केकआ सलिड फेस क्रिमनि नालाय केकआ खमायबायसो होमबा 100 केजिया 100 केजिसो मोनो दा थांनोसै नै जोंखौ हगार हरनो बानानै थांफाबावनोसैनो बियो जोंजों जतिसा बाजै किटियाबो ओंखारफाबाय फुरा बिजि बिसोरो लामायाव दायो गालांथनोसै बिसोरनि न'खौ जों बाइकजों थांगोन आरो बिसोरो अट'जों थांसिगोन थरायना मोनानाव जों दा थांगासिनो आरोना एन महिलारिफोराव थांगासिनो जों दा एन महिलारिफोराव जर्टिस संसेट जों इसानावबो एन्जय खालामहैनि दसे उनाव फैगासिनो दं हामफेमोना अट'आवसो बिसोरनिया टट' बेटारियाव फैदो जागा जोबाना थांबाय जों दा थरायना होनानै मोनदारसिगोन बारा गोजान मा जायगा मोनदों होनदों लेस्रा मोनसिगोन सबाय बिमा होननाय जायगा मोनसिगोन इसोरो फैगासिनो दं सबाय बिमानि उनावसो मोनगोन सबाय जारा लेस्रानि उनाव सबाय जार सबाय बिमा ना सबाय गिदिर सबाय बै गोलाव गोलावा सबाय जार माबायाव आलियाव फोग्रा आलियाव गायग्रा नङा आरो दुब्लियाव गायग्रा गोलाव गोलावा बैसां होग्राया आजा नोंबो थांगोन साजोब्बाय बाइक गाखोनाया ओरै थांबानो मोनहैसिगोन आरो गगा मोननाया जाला र' हिसाब खालामनानै लानि थिंखिया फुल जाथारबायमोन ना मोनफैथ'वाखै ओमफ्राय मोना मा जायगा होनदों इयो सावदर फिथा सक मोनफैबाय मोनसे सावदर फिथा ना मा होनो जायगानि मुङा न'निथारसिन बारा गोजान गैला गोजान साबानो 20-22सो बारगोनसो खोमा 20-25सो जागोन 25 किल'मिटारसो जागोन नोंस्रा न'निफ्राय बिसोर न'सिम 25-30 गेजेराव दं गोजानानो फंनैसो डाइलगखौलाय सिबिदां रायजो राजा नोंथां जों दा दंफैयो सावदर बिटा बे सावदर बिटा सकआ जाबाय पंकज नाजायो बे ओमफ्राय बागदावदो जानाय कमेडि बानायग्रा नालाय ओंखायनो रोंथारो एक्टिंखौबो मोनफैबायानो बिसोर नै सावदर फिथा नै अट'जोंसो मा गोजानो ना मानसिफ्रा गोजांदों जों दा नै हटेलाव मोनफैबाय आरो मोनसे हटेल माने रुटि जानो नागिरदों थरायनाया गावस्रानि न'आव जोंनो ओंखाम होआ आरो दिनै माने हटेलावसो जानो थगायसिगोन बिसोर जोंखौ बिराद चालुआलाय फैसाखौ डलारखौ बिराद बासायनो नागिरो थरायनाया बिसोरा कमेन्टल' नायनो नों मा धनुषका नों मा जागोन हा मा जागोन दे रुटिन जाथ'दो आरो बरिया गोथाव जाजोब्बा जोङो रागा जोंखुमादो भिडिअ'ल'सो गोथाव मोनदों सिरि सिरिलै किजा मानै जों दा गांगा थफा महिलारि मोनहानि न' मोनसिगोन आरोना
गावस्रानि अट'जों थांगासिनो ओमफ्राय हाम्फेया गोबानो ओंखारनाय जालामोन नैबे गारि गाखोनो हाया हाम्फेया ओमफ्राय बाइकआवसो गाखोबाय आरोना जों दा मोनफैबाय आरोना एन महिलारि मोनहानि गांगाथबा मोनहानि न'खौ मोनफैबाय औवासुंबारिथार नै खोमसि जायगाया र' गारिनिफ्राय ओंखारगासिनो बिसोरो फाइनालि एन महिलारि मोनहानि न' मोनफैबाय बोरै मोनदों एकदम गुसु काश्मीरनि बरफ बायदि मोनलायलायदों माहा बायला जिला दङाथ' टाइल्स गोजा हनै बिसिना न'आ इन्जुरावबो टाइल्स दंजोबो मालाय ओमफ्राय औवाया खाथियाव नालाय नै औवासुं खाथियाव नालाय थान्दा जायो आरो गरम बोथोराव आरो साबसिन नांबावगोन थान्दानो ना ओइ नै आयंआ बिस्राना बाथौआ मोजां जाथारबायलै आर'नाइ डिजाइन होदों बे टाइल्सआ अर्डार होनाय नामा ना इदि मोनखायो अ बरियानो नै र' है माहाजोनानै जोंना माहाजोन दंखायो मा सिन्था Alright guys next episode नेनानै थाबानो जाबाय जों मानास थांगोन मानास थांनानै नों मोसाजों होसोहरनो मोसा गैयाब्रा था जोङो मोसा नुनायालागि हाबाना जों दा सालबारि मोनफैबाय आरोना ओमफ्राय सालबारियाव फैनानै हाम्फेया ब्लाउस गांनैसो लाङो नै बेरायनो फैदों जोङो थ'दो सालबारि बाक्सा थ' लोगोफोर फाइनालि जों दा सालबारि मार्केटाव बेरायना फैखांबाय ओमफ्राय दा थरायना मोनहानि न'आव मोनफैफिनबाय आरोना बेनिफ्राय जोंहा गांगाथफाजों जतिसजों माबा जाग्रा मुवा लायनो थांदों बिसोरो बैयाव थांबावदों आरो मोनफैथ'वाखै ओमफ्राय नै बिस्राना हाबा जानायनि फट'खौ माबायदि साजायना दोनदों मालाय वा ओमफ्राय सिलभार प्ले बाटन बियो एन महिलारि इउटुब चेनेल 1 लाख साबस्क्राइबार जानायनि ओमफ्राय नै हाम्फेयाबो ड्रेस सोलायफैबाय मोनफैनानै बाजैया किटिया ओमफ्राय इडिटिं बानायगासिनो खोमा ना फट' आपल'ड गोथांथार मालाय वाला ग्रिन स्क्रिन नांलायलायनाय नङा हाजोआव माने गोथांब्रा बाथ' कालार बाथ' कालारलै गोथां नङा माथो होनो होमबा बेखौ गोसोम होनो पिंक कालार हरनायाव थांगा ए नैबे सिना रुमा थरायना नै फार्स्ट गोसोथोलायनायनि फट' आरो बियो थ' होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन मर्निंआव आरो गोदान भिडिअ नुलायगोन नोंथांमोना बाय